chứ bạn có về trả đồ ra được Hello guys, welcome to my YouTube channel. Tham quan YouTube channel बरायबाय नै आं दिनै न'आव थानानै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय नै ओमफ्राय आबाया आबा हाय नुलाय हाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलै लोगोफोर नङाबा नै लागायगोनसो बाना नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै न'आव थानानै मा बानायनाय जायो मा खालामो नै उन्दैयाबो बासिथाबलायबाय फैगानाखै गथ'आनो नुनुआ न'खौथ' हाबायनो ओमफ्राय दाबो खोरखिखौनो होनो हायाखै गाइस गलाम मानसि गलाम जिबौआ नै खोरखि दा ओरैनो दं दाबो माला होनो हागोन ओमफ्राय गारि सालायनांगौ दसे थानानै बारा गोबाव थानो मोना न'आवबो गारि सालायो नालाय आङो ओमफ्राय नै न'फ्रा नै नायनो हागोन नै जोंना न'आनो गैथारा गाइस ओमफ्राय नोंथांमोना अननानै बेनिखायनो भिडिअखौ जाहाथे शेयार खालामो शेयार खालामनानै थाब साबसक्राइबार बारायो जाहाथे आंखौबो एसे एनै मदद होयो नोंथांमोना नै आंनि न'आ नै गाइस एकदम गैया नै न'आ बेनो ओमफ्राय बेबो गभर्नमेन्टनि मोननायसोमोन ओमफ्राय जाखिनि न'आव एसे एनै फैसा दं बेखौनो होदेरनानै लुबाय 21 फुटाव लुबाय ओमफ्राय नै न'आ हनै ओमफ्राय नै गिन्द्रे मा मैगं बेलाय नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम गाइस नै न'आ जोंना गैथारा माबायदि नै नोंथांमोना नायनो हागोन आबा गाइस जों दा आजाखौ मनायाव सोनो नागिरदों मनायाव हाबगोन हाबा नायनि दे सोदो दे दे आं मनाखौ फोरों दे सोदो माबा दं हनै मबाइलाबो दे नोंखौ मनायाव सोनोसै गथ'आ नोंखौ पार्कआव फानहैसै पार्कआव नों दुस्थ'थ' आबाखौ मनायाव सोगोन मनायाव दे सोदो जाबाय पार्कआव फानहैनां पार्कआव पार्कआवसो दे थिखोदोल' रा औ बावसो दियाल'दे आखाइ सोजोब थिखोलाय आं थिखोनो हाया न' मोजां मा apa đâu Phagao dia mới dạy chịu nước rồi gì mua tay cái nào mà dạo lên ơi leo này nhưng đã apa Phagao gì Phagao ai đâu lấy Phagao phải để chơi gì có Phagao phải này gái dạng đó thì cứ mua nó chuyển tủ nó theo lại vì này Phagao phải này gì à bà nào lấy Phagao cười liền Phagao đi chứ Phagao về trả đồ ra được này guys tôi muốn nói chuyện đâu na hạp bông nữa muốn nó hầm nó muốn tay ra guys này guys đây là mới giờ chúng đơn gì à muốn nói chuyện này không khốn đâu này hạp nó leo ra vậy ra hạp lại tôi tập số ngư cho sát lại từ cái nào ha hạp bông xí lên interesting đây guys chúng ta đào gila đi mà ra vậy Jima mas bien ma lấy đúng không? Vì mà đó này đã đi mà mà bây giờ lại mà sách nè. Ta khi bây giờ là cái này kia bà hala. Nó sắp trong mình về Carlos sao vậy? Mà này cha là đồng đá mà xí na mà này lúc xí ra đâu anh này. Làm một thứ cái này đồng mình rất bùrẹ́ vậy này về nát khát nó hasar ko nát khát nó sửa bài em phải làm cái đồng năng này
जा गोजौ जाबाय ओमफ्राय दाबो थैयाबा थफा ख'आ नोगोद दंमोन बे ख'नि मासे दाउआ मासेबो गैला थैजोब्बाय खम माबामोन बिमायानो थैजोब्बाय गाइस माबायदि बेमारा नुदों सा दंलायबावो नै आं दा लोगोफोरजों बारिथिं दसे बेरायफैदों बेयाव थाफैनो मोजांथार गरम बोथोराव थान्दा लंफाय औवाना औवानि सायख्लुमा बिराद बरिया जायो गुसु गरमावनो थान्दा खोलो खोलो बारल' नाङो ओमफ्राय ओरैजाय बै मुसारिनि बेरा बेरा होनाया बेयाव साहा बागान गायबाय ओमफ्राय ओरै गेजेराव गय गायबाय गाइस देनां देरबा देखायगोन आं माबायदि नुयो दाख्लैसो गायदों बारा गोबाव गायाखै बारा गोबाव जायाखै आरो बारा मासो होनलायलांबाय साहा बागान गायदों साहा बागान जाजोब्बाय बेयाव हरै नेसनेल खाथियावबो साहा बागान दंखायो गिदिरनो नैबे गोदान आरो दाख्लैसो गायदों सानसेनि गायलांदों गाइस बेखौ बिसजन मानसिजों ओरैबायदि स्पिड गायोना साहा गायग्राफ्रा फुरा गायबाय थाग्राखा आरो एसे एक्सपार्टजोब ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ आं बावनायानो बानायसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय